Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामनि सासे मन्थ्रिनि कनभेनि गारिया हरखाब जाब्रबथाय। आसामनि मन्थ्रि अतुल बरानि रैखाथिनि थाखाय थाफाग्रानि गारिया हरखाब लामानि जाब्रबथाय। बे जाथाया नगाव जिल्लानि सामागुरि तिनालियाव जायो। बे जाब्रबथायजों गारि सालायग्राजों लोगोसे लामायाव थाबायनाय माखासे सुबुंफोराबो जखम जादों। मन्थ्रिनि कनभेनि गारिजों दानजाना लामानि सासे सुबुङा गोब्राबै जखम जायो। गोब्राबै जखम जानाय सुबुंखौ नगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गोब्राबै जखम जानाय सुबुंखौ मणिकन दास होनना सिनायथिनाय जादों। नोंथांमोना ATM निफ्राय रां बख'नायाव सांग्रां जा। मानोना ATM सोलायनानै ATM निफ्राय रां बख'नाय जाथाया आसामाव बांबोनो हमदों। नोंथांमोना ATM निफ्राय रां बख'नायाव सांग्रां जा। जानला मानला मानसिफोरनो फैसा बख'नो थाखाय गावनि ATM खौ दाहो, नङाब्ला भुगिनांगोन खैफोद। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे बर' आइजोनि ATM खौ सासे सिनाय मोनै सुबुङा सोलायना खावनानै लाङो गोबां रां। गसाइगावनि थागिबि बाब्रु बहन ब्रह्मनि बिसि गेवलांस्रि ब्रह्मनि ATM कार्डखौ सोलायना एकाउन्टनिफ्राय सिखावा 71,000 रां खावनानै लाङो। गेवलांस्रि ब्रह्मआ थांनाय 10 जुनाव गसाइगाव जयनगरनि ATM आव फैसा बख'नो थांदोंमोन। ATM जों फैसा बख'नाय समाव सिखावा गेवलांस्रि ब्रह्मनि ATM सिक्रेट नाम्बारखौ नायखोमानानै ATM खौ सोलायना लांनानै गासै 71,000 रां बख'ना लायो। CCTV फुटेजआव सिखावनि महरखौ नुनो मोननाय जादों। बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव गसर थिसनबाय। DID लिटिल मास्टार सिजन 5 नि बादायगिरि बर'नि फिसा नबजित नार्जारिनो भट होनाया सोलिगासिनो। नबजित नार्जारिया फाइनालाव जायगा आवग्रिनो थाखाय जों बयनिबो भटनि गोनांथि जानानै फैदों। बेखायनो जायफोरा दासिमबो भट होआखै 9152 नाम्बाराव कल हरनानै भट होनो हागोन। बर'नि फिसा नबजित नार्जारिनो 23 जुन फुंनि 9 रिंगासिम भट होनो हागोन। रायखांनो गोनांदि मोनसे मबाइल नाम्बारजों मोनसेल' भट होनो हागोन। BTR फिन सिखावनि उदखार। आसाम नाङै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानाय समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सिखावनि उदखार। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमा सिंनि साबकाटा पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय मकटाइगाव गामियाव सानावनो सिखाव खावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मकटाइगाव गामिनि अरुण नार्जारिनि नखरा मैया साननि समाव गिर्जायाव थांदोंमोन। नखराव रावबो गैयैनि खाबुखौ लानानै सिखावा न'आव हाबनानै 1 लाखनिबो बारा रांजों लोगोसे मबाइल, सना रुफा खावनानै लाङो। बे जाथायनि सायाव पुलिस थानायाव FIR थिसननाय जाबाय। आसाम नाङै दैबानानि गिख्रंथाव थासारिनि समाव तामुलपुर जिल्लानि बरबथार गामियाव दैबानाजों गोजावबोनाय सासे बर' सुबुंनि गोथै सह बोखांदों। तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय बरबथार बेलगुरि गामियाव गोजावना थानाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। बे गोथै सहखौ पुखुरिपार मकलदायानि गयजेन बर' होनना सिनायथिनाय जादों। गयजेन बर'आ गोमाना थानाया सानब्रै जाबायमोन होनना फिसाज्ला बगाराम बर'आ फोरमायो। फिसाज्ला बगाराम बर'आ फोरमायनाय बादिब्ला गोमानाय सानखालि फोथाराव दै नायनो थांनायानो न'आव गिदिंबोफिनाखैसै होनना। बिनि उनाव मैया दैबानाजों गोजावबोनाय गयजेन बर'नि गोथै सहखौ बोखांनो हायो। बावैसो सान सिगां क'क्राझार जिल्लानि आफ्लागावनि थागिबि उफा चन्द्र बसुमतारिया बेंगलरनिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समाव सोनाब बेंगल रायजोनि NJP रेल स्टेशनाव ट्रेनाव गोमानाया क'क्राझाराव सफैबाय। नाथाय बिथाङा दायो मोजाङै रायज्लायनो हायि थासारियाव दं। बेखायनो जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै आरो बिथांखौ दायो क'क्राझारनि MRM देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।